गिबियावनो आं बयनिसिमबो फोरमायनानै मोनसे गोजोननाय मोनगोन जे दिनै बड'लेण्ड बुब्लिया थामथि खेब जोनोम सानाव आगान होबाय 15 सेप्तेम्बराव बे बड'लेण्ड बुब्लियाव जायफोरा टेकनिशियान हिसाबै जायफोरा एंकार हिसाबैबाबो बिथांमोना जोबोद खस्थ'यै दिनै जोंनि बर' हारि माहारिखौ लानानै जोबोद मोजां खौरां फोसावबोदों। बिथांमोननिसिम रोजा रोजा आंनिसिम हामलायथि बावनाय थाबाय। मानोना बिथांमोननि दिनै बेफोरबायदि मोजां निउसफोर अबे जायगायाव मा जादों गासैबो बिथिङाव बिथांमोना थांनानै खस्थ' खालामनानै जोंनि गासैबो सोद्रोमाफोरनो दिनै बे बड'लेण्ड बुब्लिनि चेनेलनि दुवारैनो जोंखौ मिथिहोयो। बेनिखायनो जोबोद साबायखर थाबाय। फैबाय थानाय समाव बिथांमोना आरोबाव बेनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन साक्सेसफुल जालाङो। जेरावबो सारा बुहुमाव बे बड'लेण्ड बुब्लिया जेरावबो गोसारो आरो बयबो मिथियो। बेखौनो आं जोबोद आसा खालामनाय थाबाय बिथांमोननिसिम। हारि राव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम।